खनसे आखाइ खननांगौ रायजोफोर ज'नो गासैबो आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जादुरा जादौ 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 सना नों जादौ आंनि जादौ सना नों जादौ आंनि जादौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जादुरा जादौ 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 लामानि आखाइखौनो खनसे रायजो रंनानै गासैबो ज'नो आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जादुरा जादौ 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 गासैनोबो साबायखर बावदों जोंजों लोगोसे हेफाजाब खालामनो थाखाय एसेबां रायजो राजा जोंनि थाखाय फैदों नोंथांमोनखौ जोबोद साबायखर बावदों जोङो जोंनि आफादनिफ्राय जानानै Sona nang zadow, ani zadow.